आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 25,000 खरि बिदि रां होनायनि मोनसे डिसिसन लादों आरो बे डिसिसन मथे जों थांनाय बोसोरावहालागै गासै 9,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 खरि चेक इतिमধ্যে डिस्ट्रिबिउट खालामबायमोन। एबारबो जों आरो 10,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 खरि रां होनायनि सिद्धांत लानाय जादोंमोन आरो बे मथेनो दिनै भैरबकुन्द समस्तिनि गासै 50 सेल्फ हेल्प ग्रुपनो जों 25,000 खरि चेक होदों। जोंहा बे सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो रां होनायनि थांखियानो जाबाय बे रांखिनिखौ जाहाथे बिथांमोना रानलायनानै खरस खालामा, खिन्थु बेखौ बिजनेस खालामनानै फालांगियारि खामानियाव बाहायनानै जाहाथे रांखौ बांहोनो हायो आरो गाव गावनि न'खरखौ गाव गावनि हौवाफोरनि माबानि सायावल' इनकामनि सायावल' निर्भर खालामालासिनो लामा नायालासिनो बिथांमोना बे इनकाम खालामनानै गावनि न'खरनि गथ' गथायनि शिक्षा दीक्षा होनाय बेमार आजार ट्रिटमेन्ट होनाय जाहाथे एसे हेफाजाब खालामनो हायो, बिनि थाखायनो हेफाजाब जाथों बे हाबाफारिखौ लानाय जादों। आं आसा खालामदों दिनै जि 50 बे रांखौ होबाय, चेकखौ होबाय, बिथांमोना बेखौ बे फालांगियारि नोजोरजों खामानि बाहायगोन आरो बिथांमोना बेखौ गाव गावनि सेल्फ हेल्प ग्रुपनि रां बेखौ गोख्रों खालामनानै बांहोनानै गाव गावनि न'खरखौ हेफाजाब होनो हानाय बेबायदि अबस्था जादों खावलायनाय जादों। आसा खालामदों बिथांमोना बे सेल्फ हेल्प ग्रुपआ जोंनि जि हास्थायनाय जेनिखि नोजोर बेखौ जाफुंहोगोन आरो बिथांमोना अन्तत' गाव गावनि सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ रांखान्थि बिथिं गोख्रों खालामनानै खामानियाव बाहायनो हागोन आरो गाव गावनि न'खरफोरखौ हेफाजाब होनो हायैनि जागोन। बेबो होगोन। जोंहा बिटिसिआव गासै 40,000निबो बांसिन सेल्फ हेल्प ग्रुप दं। जों दासिमहालागै 19 सेल्फ हेल्प ग्रुपनोसो होनो हानाय जादों। 19,000 सेल्फ हेल्प ग्रुपनोसो जों होनो हानाय जादों आरो जोंहा बांसिन दंबावो आरो बेखिनि बिथांमोननोबो जों लासैनो होलांबाय थागोन। खारन जों खोथा होखादों बे खोथाखौ जों इमप्लिमेन्ट खालामगोन। बेनिखायनो 40,000 सेल्फ हेल्प ग्रुपआबो जाहाथे मोनजोबो जों बेखौ नोजोर होनानै खामानि मावगासिनो। मोनसे खोथा जों बुंनो थाङोबा मा बुंगोन, बोरमाया मा जायानो फाग्लाया मा बुङानो होननाय मोनसे बाथ्रा दं। दा बिथांमोनहा एक्सुवेलि इउपिपिएलनि सरकारा मा खामानि मावदों मावाखै बेफोरनि खुनु रिपर्ट लाया, जास्ट आन्दाजाव बुङो। दिनै बिथांमोननि मथे इउपिपिएल जेबो खामानिखौनो मावाखै, खारन बिथांमोना बारावल' बारगासिनो दं। दिनै ग्रासरुट लेभेलाव हायाव मा जादों, मा मावदों, बेसेबां परिबर्तन जादों, जोंनि लामा सामा, दै लोंनायनि बेबस्था, सोलोंथाइनि बेबस्था, बेखिनि बेसेबां परिबर्तन जादों, मोजांसिन जादों बेखौ बिथांमोनहा खुनु दिन नुवाखै। बिथांमोना खुनु दिन बेफोरखौ नोजोर होनायनि गोनांथिखौ सानाखै, माथ्र बार सायाव बिरथिंनानै बिथांमोना जानला मोनला कमेन्टखौ होयो। दिनै बिथांमोना गामि गामि हाबना नायथों, बबे गामिनि बबे लामाया बिथांमोना मा मावदोंमोन, बिथांमोना बबे कालभार्टखौ बनायदोंमोन, बिथांमोना बबे जायगायाव दै लोंनायनि बेबस्था खालामदोंमोन। जारिन दैमारि बिथाङा 10 बोसोर पिएचइनि मिनिस्टार जाबाय, खिन्थु बिथांमोन बे 10 बोसोरनि जिखिनि खामानि बिथांमोना मावदों मावाखै होनना प्रजेक्टआलाय दं, खिन्थु रावबो सासेबो जोंनि रायजो राजाफ्रा दै मोनलोङाखै बिथां बानायनाय प्रजेक्टनिफ्राय। दिनै उदालगुरियाव 3-4 प्रजेक्ट दं, गासैबो फ्लप, मोनसेबो प्रजेक्टनिफ्राय दै मोनलोङाखै। आरो दिनै हाजो ओनसोलावथ' बिथांमोना दै होनो हाखायाखै। आंनि गामिया हाजो सेर, बेवहाय बिथाङा मोनसे प्रजेक्ट खालामदों, बिनिफ्राय खुनु दिन दै लोंनो मोनाखै। दा बहुद प्रजेक्टलाय लायाखै नङा हल आसामाव, खारन बिथांनि फार्स्ट टाइम जेथिया मिनिस्टार जादोंमोन पिएचइनि बे समावथ' वर्ल्ड बेंकनिफ्राय 15,000 crore दै लोंनायनि थाखाय आसामाव मोनदोंमोन। दा बे माजों खालि प्रजेक्टल' मावदों, खिन्थु बे प्रजेक्टफ्रा खुनु प्रजेक्टआनो साक्सेस जायाखै। खालि नक्सा हिसाबै प्रजेक्ट न'फ्राल' दं, खिन्थु रायजोफ्रा दै मोनलोङाखै। दा बे रायजोफ्रा दै मोनलोङाबा प्रजेक्टखौ